Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel आवरायबाय फै नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनां लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो साननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मोनसे रिल्स भिडिअ आरोना लोगोफोर बे रिल्स भिडिअआ सोरनि होनना बुङोब्ला बे रिल्स भिडिअआ जाहैबाय सोरां ओमफ्राय मनालिसानि मोनसे रिल्सआ दा गोबांथार भाइरेल जागासिनो दं ओरैनो फटकसो आरोना फटक भिडिअ बे गोबांथार भाइरेल जागासिनो दं ओमफ्राय मानो भाइरेल जादों नोंथांमोननो आं दसे उनाव बे भिडिअ होगासिनो दं ओमफ्राय सोरांनिल' नङा बाव गोबांथार एक्टर एक्ट्रेसनि दं ओमफ्राय बाव मोनथामसो आं नैबे रिल्स भिडिअखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होगोन आरोना नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बै भिडिअ एबा फटकआव नुनायफ्रा रियेल नंगौना नङा बेखौ मोनथिनोबा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाङा आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे रिल्स भिडिअखौ नायना लाग्रोदो बाव आं मोनथामसो रिल्स भिडिअखौ होनो हागोन नैबे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय बियो नैबे जेनाखि भिडिअ एबा फटकआव नुनाय माबाया रियेल नंगौना नङा बेखौ मोनथिनो लुगैदोंबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो मोनथि मोनगोन नैबे भिडिअनि गेजेरजों सोरबा सोरबा दासिमबो नुदोंबाबो मोनथियाखै जानो हागौ सोरबा सोरबा सानगासिनो दं जानो हागौ जिखुनु जाया नोंथांमोना नैबे रिल्स भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिनबावगोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बै फटक भिडिअखौ नुखाबाय बै फटक भिडिअखौ नुनानै नोंथांमोनाबो सानदोंमोन जानो हागौ बेखौ रियेल ओमफ्राय बियो रियेल नङा लोगोफोर बियो मोनसे एप्सनि मददजों खालामनाय मोनसे एडिटिंसो नोंथांमोना गोसोआव रियेल होननानै सानदोंब्ला बेखौ रियेल नङा आरोना लोगोफोर जिखुनु ओमफ्राय बे एडिटिंखौबो आं खालामाखै आंबो बेखौ फेसबुकनि गेजेरजोंसो मोननाय जादों नोंथांमोना जायनोखि रियेल सानदोंमोन बे रियेल नङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनाय क्लियार जाबाय जानो हागौ दा गोबांथार मानसियानो गोबांथार शेयार खालामदों आरोना नंगौ साननानै बेखौ रियेल साननानै खिन्थु बे रियेल नङा ओमफ्राय भिडिअखौबो आं बारा गोलाव बानायला बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसिननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव गोबांथारानो मोनथियाना मबाइलजों मोनसे एप्सनि गेजेरजोंबो बेफोरबायदि एडिट खालामजायो होननानै गोबांथार मानसियानो मोनथियाना बांसिन मानसि जेन'बा आं मोनथियो सोरबा मोनथियो जेन'बा 100आव 50यानो मोनथियो 50यानो मोनथिया जानो हागौ बेखौ बे फटकनि सायाव बेफोरबायदि फटक सायाव एडिट खालामजायो होननानै थारमाने बे फटकआ जरा लानाय फटकखौ बिथांमोना नोंथांमोना नुखाबाय बे भिडिअनि गेजेरजों माबायदि एडिट खालामदों बे एडिट खालामनाय आरो खिन्थु फटकआ रियेलाव जरा लाखानाय आरोना जरा सानैजों लाखानाय बे जरा फट'खौ बिथांमोना एडिट खालामदों आरोना जरा फट'खौल' खालामनो हायो आरोना बिदि जेनोखि नोंथांमोना नैबे रिल्सआव नुदों ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय